सिख्ला बोराय बुरै गथ' गथाय जांख्रिखां रिभलिउसन संग्राम जांख्रिखां सेंग्रा सिख्ला जांख्रिखां बोराय बुरै जांख्रिखां गथ' गथाय जांख्रिखां आलादा रायजो बदलायनो सोरजिनो जांख्रिखां बर'खौ बुहुमाव गेरेमसा हारि महरै गायसननो जांख्रिखां सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गथ' गथाय जांख्रिखां रिभलिउसन संग्राम जय बर' हारियानो जय बर' हारियानो जय बर' हारियानो बिग्रायारि लोगोफोर आं मानोबा देहाखौ लासै लासै लोरबां जाबोनाय मोनबाय थांनांगौ समा थारैनो जाबाय आंहा नोंसोर सोमावसारलांदो जोहोलाव बिदायनि समाव फंसेल' बाथ्रा नोंनि जोबथा लुबैनाया मा जोहोलाव बिदायनि समाव आंनि जोबथा लुबैनाय बर'आव जांख्रिखांनायखौ लाबोथारनांगोन बर'आ गेरेमसा हारि महर मोनथारनांगोन गेरेमसा हारि महर मोनथारनांगोन लोगोफोर जों बिथांखौ दिनैनिफ्राय बड'फा मुं गाबज्रिदों बिदाय बड'फा बिदाय ओरैथिंनिया बांसिन जानाय जाबाय एसेबाबो जायोना
रायजोफोर दिनै जों बड'लेण्डखौ मोनथ'वाखैब्लाबो बिटिसि मोनबाय बेखौ लाथ'नानैनो जों खौसेयै जौगानायनि हाबा मावलांदिनि आंनि फिसाज्लाया देग्लाय बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रिदोंमोन नाथाय मा खालामनो कलेजाव एडमिसन होनो आंनाव गरसेबो रां गैया अन्नानै मदद खालामदो नोंथांमोनहा अन्नानै मदद खालामदो नाथाय जों मिथिया दायना दायनिया सोर दा जों बहा थाहैगोन सोरनाव थाहैगोन बुजिस'नो मोनलिया बिग्रायारि लोगोफोर नोंसोर दासान आं नुहुराखै होननानै आं नुहुरदों आरो दुखु मोनदों आं नोंसोरखौ बुंदोंमोन हादोर मोननायनि उनाव नेशनेलिस्ट ससियलिज्मआ जोंनि खान्थि जानांगोन होननानै नाथाय नोंसोर गावजों गावसो बुथारलायबाय नङासै जांख्रिखांनायखौ लामा ससेयाव दोननानै नोंसोर दानो गोहो सेलायनायनिसो दावहासो नांबाय माथो समा बारनानै थाङाखै दाबो फिन सानफिन बर'आव जांख्रिखांनायखौ लाबोथारनांगोन बर'आ गेरेमसा हारि महर मोनथारनांगोन आफा नों बहा दं आफा नों जोंखौ सोरगोनिफ्राय नायहरदों आफा आफा आफा
सुधारलाई दिने आशो